गिबि मन्थ्रिया रायजोआव दैबानानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय थांखि लादों। गुवाहाटीनि दैबानानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गिबि मन्थ्रिया थिरांथा लादों आरो दिनैनिफ्राय निजुत मयना बिथांखिनि फर्मखौबो रानना होनाय जागोन। मेट्रिक उथ्रिनाय लाख लाख फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां, दिनैनिफ्राय निजुत मयना बिथांखिनि फर्मखौबो राननानै होनाय जागोन। गिबि मन्थ्रिया फरायसाफोरखौ निजुत मयना बिथांखिनि फर्मखौ थाबैनो बुथुमना लानो थाखाय खावलायदों। निजुत मयना बिथांखिनि सेथि खोन्दोनि रांखौ फैगौ 10 अक्ट'बराव मोनगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो हायार सेकेन्डारिनि गिबि बोसोराव मुं थिसनजानायफोरा 1000 रां मोननो हागोन आरो नैथि बोसोराव आपडेट जायोब्ला नोंथाङा बे रांखौ मोननो हाबावगोन। लोगोसे डिग्रीआव मुं थिसननाय फरायसाफोरा 12500 रां मोनगोन। बेनि अनगायैबो जुदि नोंथाङा मुलुगसोलोंसालियाव फरायो अब्ला नोंथाङा दानफ्रोमबो 2500 रां मोननो हागोन। दैबानानि जेंनानि सायाव गिबि मन्थ्रिनि गिदिर बिबुंथि, दैबानाजों खहा जानांनाय सुबुंफोरा थाबैनो खहा सुफुंथाय मोननो हागोन। गुवाहाटीनि दैबानानि जेंनानि सायाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। बेजों लोगोसेनो गिबि मन्थ्रिया आसाम आरो बांलादेशनि गेजेराव सीमा रैखाथिनि बाथ्राखौबो मख'दों। बांलादेशनिफ्राय रावबो आयेन बेरेखायै आसामाव फैनो मोननाय नङा आरो बेनि थाखाय रैखाथि राहाफोरखौ आबुङै नायबिजिरनाय जादों। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 4-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो 4थि खेबनि थाखाय मोन 21 दखरा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RMB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।